बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डांस मास्टार सीजन 1 खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिंगा बसुमतारी आंजों लोगोसे दं किंकन मुसाहारि खुलुमबाय दिनै बे समाव गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरा मा हालोदाव दं बिनि बागै जों सुलुंलानो सिगांदों दा जों गुबुन गुबुन जायगायाव थानाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि खौरांगिरिमोनजों जगाजग खालामनो नागिरदों जों सिगां खौरांगिरि नोजोर बसुमतारी धेमाजि जिल्लानिफ्राय जों सिगांदों खौरां लानो नोजोर नोंथांखौ बरायदों गोजोननाय होदों नोंथां आच्छा नोंथां दा बे समाव कोविड-19 एबा कर'ना भाइरासनि अलखदनि समाव नोंथांमोननि जायगायाव दैबानाया माबायदि गोहोम गोग्लैदों बिनि बागै फंनैसो फोरमायहरनो हागोन ना नोंथांनाव गुबुन मोनसे सोंथि लानानै फैबावदों नोंथां दासान्दि बर' हारिनि थामोनथाया नोंथांमोननि जायगायाव माबायदि थासारि सोलिगासिनो दं गोजोननाय होदों नोंथां जोङो नोंथांजों जगाजग लाबावगोन दान्दिसे जों ब्रेक लानि खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डांस मास्टार सीजन 1 दायो जों फैफिनदों दायो जोङो सोंथि सिगांनो नागिरदों गलाघाट जिल्लानिफ्राय महेश्वर बसुमतारी बिथाङा दायो लाइनाव दं महेश्वर बसुमतारी नोंथाङा लाइनाव दं
नोंथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव जों बरायग्रोबाय। गोजोननाय होदों। नोंथांनाव जोङो सोंथि लाबोनो नागिरदों दासान्दि कर'ना भाइरास एबा कभिड-19 नि थासारिया नोंथांमोननि जायगायाव मा हालोदाव दं नोंथाङा एसे फोरमायगोन नामा? निश्चय सारा बुहुमावनो दासान्दि जा गिलु-बालु कभिड-19 एबा कर'ना भाइरासआ गाग्लोबनाय मोनसे समस्या जानानै दङ। बे समावनो जोंनि गलाघाट जिल्ला हिसाबै जोंनि गलाघाट जिल्लायाव गोबां जायगायानो कर'नाजों गाग्लोबजादों बा बुंफबनायाव भुगिनो गोनां जादोंब्लाबो जोङो थोंजोंनो बुंनो हायो जे जोंनि बर' सुबुंफ्रा जोंनि गलाघाट जिल्लायाव जोंना कर'नाजों भुगिनाय अनजिमाया दासिमबो बारा जायाखै। बेनि मादावनो माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे समाव गुबुन रायजो बा गुबुन हादरसायाव खामानि मावना थाहैनायफ्रा गिदिंबोनायनि उनावहाय क्वारेन्टाइन केम्पआव थानानै बे गुबुननिफ्राय बे कर'नाजों गावसोर नारसिननाय खौरांखौ जोङो मोननो हायो। गेजेराव जोंनि गलाघाट जिल्लाखौ खोनागाव दासान्दि टटेल 889 कर'नाजों बेयो गाग्लोबजानानै जादों। बेनि मादाव खहा जादों आरो एक्टिभ जानाय बेरामा जादों मात्र 231 जनल'। बेनि मादावनो जोंनि बर' माहारिनिफ्राय जोङो मोननो थांनाय बायदिब्ला सासे बर' सेंग्राया कभिड-19 भुगिनो गोनां जादों। गुबुन सोंथि लाबोनो नागिरदों नोंथांनि सेराव। दायो बर' हारिनि थासारिया नोंथांमोननि जायगायाव मा हालोदाव दं नोंथाङा एसे फोरमायदो। बर' हारिनि थासारि बुंनो थाङोब्ला थोंजोङै फोरमायना गोब्राब जागोन। मानोना जोङो बर' बुंनो थाङोब्ला गलाघाट जिल्लायाव हालाम भाबै जोङो मोननै हालामाव गोसारनानै दङ। गाहायै जोङो धनस्रि आरो दैआंखा बे मोननै मार्गाव जोङो बर' माहारिनि मानसिफोरा जोङो बेयाव रायजो जानानै दंहैयो। बेनि मादावनो जोंनि समस्या होननानै बुंनो थाङोब्ला समस्याया बयनिबो थाखायोखा। थांनानै थासान्दियाव हयथ' समस्याया जोबनो थांनाय नङा। थेवबो जायगा लायै आलादा आलादा जायगा लायै आलादा आलादा समस्या थाखायोखा। जोंनि गलाघाटाव बर'फोरनि माखासे समस्याया बुंनो थाङोब्ला जोङो जिहेतु गोबां समनिफ्रायनो जा मोनसे खुंथायारि दाबि दाबा खालामनानै गलाघाट एबा बिटिसि बाहेरायाव थानाय जोंनि बर' सुबुंफोरा मोनसे खुंथायारि सरकारनाव नारसिननाय एबा दाबि खालामनाया सोलिगासिनो दंमोन। बेनि गेजेरावनो थांनाय 2020 मायथाइनि जानुवारि 27 मायथाइयाव सरकारजों बर' फरायसा आफाद आरो NDFB-नि मोनथाम इलेक्सनजों आरो UPPO इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेशनजों गोरोबथा जाबाय। बे गोरोबथा जानायनि मादाव बे गोरोबथानि थानाय हिसाबै जोङो मोनसे मोनथाय मोननो हादोंमोन। बे जादों बिटिसि बायजोआव थानाय जोंनि बर' सुबुंफ्रा मोनसे अट'नमास काउन्सिल मोननो थांगासिनो दं। मोननो थांगासिनो दङ। नाथाय समस्याया बेनो जादों जे दा समस्या सोलिगासिनो दं। सारा हादोरावनो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बे कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बा कर'ना कभिड-19जों गाग्लोबजानाय थाखाय सरकारा बे खामानिखौ मावफुंना होनो हायाखै। आरो बेनि अनगायै समस्या बुंनो थाङोब्ला जोंनि गलाघाटाव नोंथांमोना मोनथिखायो जोंनि बर' माहारिनि मानसिफोरा गाहायै नागालेण्ड बर्डाराव रायजो जाना दंथ'यो। आसाम आरो नागालेण्ड बर्डारनि बे सिमायाव थानाय हिसाबै सम सम नागाफोरा गुबुन गुबुन हारिफोरनि सायाव गाग्लोबनाय बा बेफोरा सोलिबाय थायो। आरो बेनि थाखायनो जोंनि बर' माहारिनि मानसिफोरखौ गाहायै बिदि नारसिननाय एबा दाबि थायाब्लाबो गुबुन माहारिनि गामिनिफ्राय गामिफ्राव दाबि होनाय समावनो जोंनि मानसिफोराव फैनाय गिनाय संगि थांनानै एसे खहा जानो गोनां जायो। आरो फारसेथिं दानि समाव दानि बोथोराव समस्या जाहैबाय जोंनि बांसिनानो आबादारि मानसि आबादारिजों लोब्बा थानाय मानसि। बे आबादारि आबादनि खामानिफोरखौ मावफुंनो हादोंब्लाबो माखासे बेनिनो मा जौखोन्दोसो मानसिफोरा फालांगि मावो। बे फालांगि मावग्रा मानसिफोरा कभिड-19जों साग्लोबजानायखाय
थानो गोनां जादों माखासे सम मथे गावनि खामानिफोरखौ मावनो हायाखै एबा सम मथे गावनो नांगौ बेसादफोरखौ गुबुननिफ्राय इम्पर्ट खालामनो हायैनि थाखाय बेफोरो जोंनि मानसिफ्रा बेफार फालांगि खालामनो असुबिदा जानानै फैदों। औ सार अब्लाथ' दासान्दि बर' हारिया गोबां अलखदाव दङ होननानै जों मिथिनो हायो। निश्चय निश्चय गोबां अलखद गोदानै जोंनि गेजेराव जायो। ओमफ्राय सार दासान्दि सारा आसामावनो दैबानानि थासारिया साग्लोबसारदों। दासान्दि नोंथांमोननि गलाघाटआव दैबानानि थासारिया माबायदि गोहोम गोग्लैदों? दैबानानि बुंनो थाङोब्ला आं सिगां बुंबाय जे बर' माहारिनि सुबुंफ्रा गाहायै मोनथाम जेनेबा जों जिल्लायाव दङ। मोनसे जाबाय गलाघाट साब डिभिजननि बेंगल मोसानाय जयां पार्कआव आरो मोनसे जाबाय धनसिरि साब डिभिजननि बे मोनसे बे साहा थानाय नामबर पार्कआव बे धनसिरि पार्कआव थानाय जोंनि बर' माहारिनि मानसिफ्रा जिहेतु नागालेण्ड सेरफाङाव दङ, नागालेण्ड सेरफाङाव दङ, नागालेण्ड हाजो सेरफाङाव दङ। जोङो नुबोनाय समनिफ्रायनो जोंनि बर' माहारिनि मानसिफ्रा बे दैबानाजों मोगा मोगि जानो नुनो मोनाखै। सम सम बे दैया दैज्लां बोथोराव बे जोंनि गाहाय मोनथाम दैमा दङ बेहाय धनसिरि जयां आरो रेमा। बे दैयां दैमाया साहाय नागालेण्डनि भुटान नाथाय जोंनि बर' मानसिनि खहा जानाय हिसाबै जोङो दासिमबो माने बेबायदि दैबानानि गोहोमखौ नुनो मोनाखै आरोखि। जिल्ला हिसाबै गलाघाट जिल्लाया माखासे ओनसोलाव औ सार नोंथांनो जोङो सम होबावगोन। नोंथांखौ जोङो सम होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय होदों। सार नोंथांजों इयुन समाव जोङो जगाजग लाबावगोन। दायो जोङो गुबुन सासे खौरांगिरिजों जगाजग लानो थांदों। आच्छा जोङो दायो खौरां लानो नागिरदों गलाघाट बाक्सा जिल्लानि बिनय कुमार बर'। आच्छा बिनय कुमार बर' नोंथांनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव फरायनाय होदों। आच्छा नोंथां दा बे समाव कभिड-19 एबा कर'ना भाइरासनि थासारियाव हालोदा नोंथांमोननि जायगायाव माबायदि जानानै दङ? आच्छा हेल'। बुंलाय नोंथांना नेटआ एसे प्रब्लेम नामा? हेल'। आच्छा दे बुं दे नोंथां। आच्छा नोंथांना नेटआ प्रब्लेम नामा एसे मोजां खोनायाखै? आच्छा नोंथांना नेटआ एसे प्रब्लेम ना? आच्छा नोंथांनाव मोनसे सोंथि लाना फैनि। नोंथांमोननि जायगायाव दैबानाया माबायदि गोहोम गोग्लैदों बेनि बागै फंनैसो बुंनो ना?
आच्छा नोंथां जों गुबुन सासे खौरांगिरिजों सावरायग्रोनि जों नोंथांनो सम होगोन जों दान्दिसे ब्रेक लानि खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1 दायो जों फैफिनदों दायो जों जगाजग लानो थांदों बडलेण्ड इंखं टेलिभिजननि सामलाय गाहाय सुजुगिरि बिथां राजेन बसुमतारीजों बिथांजों जोङो गोबां खोथा सावरायनो नागिरदों बर' हारिनि थासारिनि सोमोन्दै दायो बिथांनाव जगाजग लानो थांदों बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव बरायबाय सार नोंथांखौ दायो नोंथाङा बर' हारिनि थामोनथा एबा बर' हारिनि
जोबोद गोजोननाय होदों सार नोंथांजों जोङो इयुन समाव सावरायबावगोन सम लानानै दायो जोङो जोबनायाव जों बेखौनो जों सोंथि लाबावनो नागिरदों दायो सारा आसामावनो दैबानानि थासारिया जोबोद गाज्रि हालोदाव गोग्लैदों दा बड'लेण्ड हालामावहाय माबायदिहाय गोहोम गोग्लैदों आरो बेसेबां माबायदि खहा जादों नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा? जोबोद गोजोननाय होबाय सार दायो जोङो दान्दिसे ब्रेक लानि खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 रिंकुमनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया फैफिनदों जोंनि माखासे फरायगिरिफोरखौ जोङो माखासे नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय जगाजग खालामनो हायासै बेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव जों निमाहा बिबाय जोङो जोंनि दिनैनि बर' हारिनि सायाव सावरायनाय हाबाफारिखौ जोङो बेखिनियावनो फोजोबना लाबाय गोजोन्थों खुलुमबाय